आंनि अनसुलि रंजालि बिसिया नुखाबायना लोगोफोर दैलि खारनाय बे जोंनि बर' समाजाव माब्ला बुजिनानै माब्ला थिग जाबावगोन बेखौ बुंनो हाला बुजि मोनला नोंथांमोनासो मा सानो नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दिनैबो नुलायबाय गुबुन सासे फिसायनि हिन्जावा सोरजोंबा खारनाय सोरनिबा हौवाया सोरजोंबा खारनाय बे बुस्थुखौ जों दैलि नुबाय थायो आरोखि दिनैनि बाथ्रा नङा अनेक समनिफ्रायनो बे बुस्थुआ जाबोबाय थायो जोंनि बर' समाजाव दा नोंथांमोना नायलां सासे सुबुं आरोखि ना गारनानै खारजालायबाय हिन्जावजों दा हिन्जावखौहाय फैफिननो थाखाय बिथाङा खावलायदों आरोखि नोंथांमोना नायनानै बुजिदो आरो नायनानै बबावबा नुफ्लांबायोबा आरोखि ना कन्टेक्ट नाम्बार होखादों कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय खोन्थाहरबानो जाबाय आरोखि खारनाय हिन्जावा नैबेनो ओमफ्राय लानानै खारग्रा हौवाया नैबे आरोखि दै नोंथांमोना आं देखायबाय जेखिजाया बे खारजाग्रा हिन्जावनि फिसाया मा बुंदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं दा भिडिअखौ होलांगासिनो दङ जायखिजाया आङो लोगोफोर दिनैहाय मोननै आपडेट लानानै फैदों मोनसेया जाहैबाय एम्फौ फिनाय दा आङो नैबे एम्फौ फिग्रा जायगायावनो फैनानै दंफैयो बिराद मोजां एम्फौ फिनाय खामानिया माने थोबसेयावनो थाइबा नङाबा 6 थाखा नङाबा 7 थाखा 10 थाखासिम दं आरोखि ना आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि सिगां आं देखायगोन बै जाय मानसिया दोनखारलांदों आरोखि ना फिसायखौ गारनानै सासे 6 बोसोरनि गथ' दं होननानै बुंदों फिसाया गावनो भिडिअ खालामनानै फोरमायदों आरोखि ना दा आं दसे उनाव फिसायनि मा बुंदों बेखौ आं देखायलांगासिनो दङ जेखिजाया नोंथांमोना सोर लानानै खारदों आरो मानसिया बबेनि नोंथांमोना नायनानै ला आं जाय मानसिया खारग्रा हिन्जाव बिनि फिसायनि बुंनायखौनो देखायलांगासिनो दं आरोखि ना आंनि मुङा कमलेश्वर बसुमतारी गामि हालुवादल डिस्ट्रिक्ट क'क्राझार पस्ट अफिस हालुवादल पिन नाम्बार 783370 आंनि अनसुलि रंजालि बिसिया थांनाय 23 मार्च 2025 थारिख खालि फुंनि 10 रिंगायाव न'निफ्राय टाउनाव थांनो होनना ओंखारलांदोंमोन बिमा फिसा बे दिननिफ्रायनो दासिमबो न'आव फैफिनाखै फन खालामदोंमोन फना सुइच अफ मोनदों आंनि आन्दाजाव मिथिनाय बादिब्ला मुस्रि सुदेम बसुमतारीजों थांदों होनना मिथिनो मोनदों बे हौवाया बनगाव खाग्राबारिनि बिहा बिसि फिसा दंखायो न'खर दंखायो बिनिखायनो सोरबाफोर रायजो राजाफ्रा आइयाफ्रा नुसनबायदोंब्ला आंनि बिसिखौ हमनानै दोनथों होननानै आं आर'ज गाबहरो खुलुमहरो अन्नानै नैबे आंनि जानबुं नाम्बाराव खबर हरगोन होननानै आं आसा खालामबाय आइ आफाफोरनिसिम बेनोसै गोजोन्थों दस थाखा आरोखि बेनो नै बेयो माने बुस्थुआ मोनसेयावनो 10 थाखा आरोखि ना 10 थाखानि फानो जाहैबाय बेखौ नै मोनसेयाव 10 थाखा बियो ओमफ्राय बेहाय बिराद दं आरोखि नै लाइना बहाय बेसेबां एमाउन्ट जागोन देन्जार मोजां आरोखि दामा बेलाय दा बरियालै दामा दामটা 10 টাকা না একটা না কত না 60 টাকা শীতটোর কাম তো 10 টাকা এত 5 টাকা এত 10 টাকা আচ্ছা দে ঠিক আছে 5 টাকা 6 টাকা 7 টাকা মানে বিয়ে থাইবা 10 টাকা না আর কি না এটা সেটা তো রেল এত হল রেলিং এটা কত এটা এটা রেলিং হ্যাঁ এই 5 টাকা এটা হল ধুলা হ্যাঁ টাকা লাগে এ ওইটা কত 5 টাকা 5 টাকা
दे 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 थिगै আছে बिराद दामलै मावनो मोजांथार बुस्थुआ नैबाव मोनबेसे दङ नै जेनेबा थाइबा गथाबाबो बेसेबां फैसा जाहैगोन मावनो रोङोबा बिराद इनकाम दङ जोंनि आसामावबो नङा होमबा जोंनि बे जायगायावनो जोङो बेसेबां फैसा खामायनो हायो नैबेखौ मावनानै बेखौनो जोङो दिल्ली बेंगलर पान्जाब थांलाबायो गोदाव सोराव जालाबायो बिदि जानांगौ दरखार गैया नै फैसाया बावनो दं नङा होमबा चिरां जिल्लायाव बियो ना चिराङाव नै बेबायदि आरोखि मोनसेयाव थाइबा 7 थाखा 10 थाखा माब्लाबानि समाव आरोखि बे रेटआव फानहरनाय जायो बेखौ सिजन लानानै सिजन नुबायना रायजोफोर जोंनि बे आसाम बड'लेण्डआवनो माबायदि फैसा खामायनो हायो नै बेवहाय बेसे बुरजा दङ थाइबा खरिबाबो हिसाब खालाम ओमफ्राय कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय बेसेबां जागोन नैबेलाय रानजोबखाबाय दा लांसिगोन बैलाय हनोबा इसोर लांनो फैदों आरोखि ना बैसोर लांगोन ना औ औ औ डेन्जार दे 10 थाखा गथा आरोखि ना नोंथांमोना आं देखायहरखाबाय जोंनि बे जायगायावबो बिराद फैसा खामायनो हायो मावोबा आरोखि ना जाय मानसिया बानानै थायो बेवहाय मोननाय नङा बे मोनसे फिथोबावनो जुदि 10 थाखा थाइबा मोनोबा आरो बे इसे बुरजा फिथोबाव बेसेबां मोनगोन नोंथांमोना नायदो सिन्था खालामदो नैबे बिफांखौनो जाहोयो आरोखि ना नैबे बिफाङाव हंगारना होयो बे एम्फौखौ नैबेवहाय जाहोयो आरोखि नैबेलाय नै बिफांखौ नुखाबायना भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर बयनिसिमबो गोजोनथोंसै उननि आपल'डआव लोगो मोनफिनसै